उदालगुरि जिल्लानि सिङाव गोबां बिबांनि गोथां गुलि आरो बेरफ्रुग्रा मुवा मोननो हादों। उदालगुरि जिल्लानि आसाम अरुणाचल सिमायारि ओनसोलनि लालपानि दिमासांगानि गुदु हाग्रानिफ्राय गोथां गुलि आरो बेरफ्रुग्रा मुवाखौ मोनो होनना पुलिसनि फारसेनिफ्राय मिथिहोदों। उदालगुरि पुलिस आरो माजबाद पुलिसनि जथायै संदाननायजों गुदु हाग्रायाव थरनै ग्रेनेड, गर 55 गोथां गुलि, डिटनेटर आरो गोबां अबजेक्सनेल मुवाफोरखौ मोननो हादों होनना पुलिसनि फारसेनिफ्राय मिथिहोयो। आरो बे जायगायाव बेरफ्रुग्रा मुवाफोरखौ दोनखुमाग्रा पाप्पु कच एबा बिजय अखमखौ पुलिसआ हमनो हायो। गुबुन फारसेथिं बेरफ्रुग्रा मुवा मोननाय जाथायनि सायाव बांसिनै मिथिनो थाखाय उदालगुरि पुलिसआ दोनखुमाग्रा दायनिगिरि पाप्पु कचखौ सेबबाय थानाय जादों होनना मिथिनो हादों।